जों हाजोआव गाखोफैगासिनो दं। बेवाइजों आंजों आखाइ हमलायलायनानै गाखोनोसै जोंहा। मालाय नै बिस्राबो थाबायथ' नायलाय जों हाजो सेर सेर थाबायगासिनो। हाजो सायाव आलासि जानो फैदों। नै हाजो गाखोजेनबाय हाजो गाव गाखोनो हाबावगोन। हाजो गाखोबाय नै गाखोनो हाला। हाजो गाखोबाय नै हाजो गाखोनो हाला जोङो नै थ' आदै नै गाखोनो हाला नै आसि रुवायजोब्बाय। आदै नै जालालै नै गेन्द्रा गेन्द्रि जाजोब्बाय। आयौ थ' गाखो एसे गाखोनोसै दा हायाबा बैयाव। दैजिनि न'आ गुफुराव एकदम गुफुराव थैबायलै थैनोदां। जों थांगासिनो हाजो गाखोदों। हाजोआ गेजेर नाङाखै दाबो थैखाबायलै। थांसैसै बेवाइ जों सानैजों। अलददसै जायालां। आथिङा लोहो लोहो मोनजोब्बाय बोरै जाबावनांगौ जाखो। गाखो बेवाइ गाखो। थ' सानैजों आदै आसि रुवायजोब्बाय आं थांनो हानाय नङामोनलै। आं ओरैनो होबाबो लायालै बे जायगायाव। हाजो गाखोनानै मेंनानै जिरायजोब्बाय नै गाइसमोन। आयदै माबायदि मोनदों फार्स्ट टाइम हाजो गाखोनानै? आयौ देन्जार नुदोंलै बेवाइ फट' खेबखांगोनलां नोंखौ होनदां। नङा खेबखांनानै दोनगोन आं। नङालै जानाय नायनां। जोंथ' लुगैलायलांबायहां दैखौनो गाबोन गुसुनि थाखायनो। मा होनदों? गाखोनो हाला। हाजो गाखोदों माबा बरिया नुयो दा? नांहांबाय आरो बेनिफ्राय एसे खस्थ' दंबावो आरो। हाइरडनिफ्राय बिसिम गेजेर नाङाखै? थ' लासै लासै थांसै थ'। फैदो बेवाइया नै जोंना आयै मेंनानै माबाबाय। जों गाखोफेराखैमोनलाय दिनैसो फार्स्ट हाजो थैबायलै नै। आथिं साजोब्बायलै आं गाखोनो हानाय नंलालै। आरे बेवाइ थांफिनसैलाय थ' सानैजों।
हाजोआ फैदो बेवाइया गाहायावसो थांबाय हनै नै गाखोनो हाला बेस्रा बिफोराव लोगो मोनबाय गासिबो बिफोराव लोगो मोनदोंनो नै हाजो गाखोनायानो हाला जोङो एकदमबारे समान गाखोथारदों हाया ओमफ्राय नै जोंहा थालांगासिनो मालाय बिगुमाया थांबाय ओइ नारखोनांसिगोन लागाव नारखो ओइ नारखोलायदों हनै सारिस' आदै थैनोसै नै गोलोमजोब्बाय लागाव हनै नायदो गोलोमफ्रुजोब्बाय आङो आयौ थैसिगोनसो दा बावैनो हालालै आदै हाला गाखोनो हाला ओंखारगासिनो जोंना हाजो ओंखारग्राफ्रा नै हाजो ओंखारख्लायदों मालाय मा सोरबे आं माबा खालामदों भिडिअ खालामदों ना गाइसमोन बयलारनिसो जाबाय जोंना थाबायनाया माबा खारनाय बायदि मोनबाय आं